प्रमोद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों। इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा। बिनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों, रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों। आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों। दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै। रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय, धुमकि होनाय, सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ। आरो बेल' नङा, बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों। बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों। आरो नैबे पारामेडिकेल जिथु एनेग्रेसन खालामनाय दिना, नोंथांमोनाबो निस्सय बिखौ मिथिगौ। जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों। आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय, बुनो नागिरनाय, धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा। बेनिखायनो जों दिनैनि तारिखाव जों बुंदों सन्जय सरकारिखौ जोंनो नाङा होनना बुंदों। जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ। अब्लासो जोङो जोंनि हरिसिंगा समस्तिया उद्धार जागोन, बेखौ जों बुंनाय जादों। आरो फारसेथिं सन्जय सरकारिया बेल' नङा, बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों। जा बिनुद बसुमतारी फार्स्ट क्लास टिकादार बिथाङा बिथांनि खामानिखौबो प्राय 6 मासनिफ्राय 1 बोसोर प्राय बन्द खालामना दोनदों। आरो जाय एसे बिथाङा जोंसार रिजिसनाव मावो बिथाङा जाहारगुरिनि। बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गारख्रुबदों। बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा। थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों। हरिसिंगा समस्तियाव जों बिनिखायनो बुंदों बिथांखौ जोंनो नाङा। जोंनो लकेल केन्डिडेट, मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ, बेखौ जों बुंनाय जादों। आरो बिथांखौ जुदि होयोब्ला प्राय 80% हरिसिंगा समस्तियाव बिथांखौ भोट होआ होननानै दिनैनि तारिखाव गोबाङानो बुंदों। आरो बिथाङा दिनै सा गिदिंगासिनो दङ, खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै। बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा, जिहेथु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ। आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो। दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ। हरिसिंगा समस्तियाव जों बिथांखौ जोंनो नाङा। जोंनि लकेलनि, जोंनि बे हरिसिंगा समस्तिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो। आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर जोङो बे हरिसिंगा समस्तिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन। जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन। आरो दिनैनि तारिखाव जों बिथांखौ जोंनि हरिसिंगा समस्तिया जोङो बिथांखौ जोङो सन्मानरै जों बिथांखौ बिदाय होगोन। थारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ।